बेयावनो जोङो ससियेल मिडिया नायगिरि बिथांमोनसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरबाय। दिनै डिमाकुसि बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादा जि धोरोमारि आनजाद रिलिजियास टेलेन्ट सार्च बेखौ दिनै सेका शंकरदेब मिसन गोजौ फरायसालियाव दिनै खुंफुंदों। आदसा जोंहा बे धोरोमारि आनजादनि जि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि जि बाथौआरि लाइमोनफोरखौ बा फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ धोरोमनि सायाव माखासे गियान आरो लोगोसे आखल आखु दानायनि जि गियान बेखौ जों होनो थाखाय दिनै थांखि लादों। ओंखायनो दिनै डिमाकुसि बिया बाथौ गौथुम आफादा खुंगा स्निथि धोरोमारि आनजादखौ दिनै खुंफुंदों। जों डिमाकुसि बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादा जे धोरोमारि आनजाद लानाय बियो गासै स्निथि खेब जाबाय। आदसा जोङो बेखौनो बोसोन होयो डिमाकुसि बिया बाथौ गौथुम लाइमोन आफाद जानानै जोंनि डिमाकुसि ओनसोलनि जे लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जाहाथे बयबो धोरोमारि आनजाद लिरनो थाखाय आवगायबोनांगौ। मानो होनब्ला जोंहा जाय फरायसा फरायसुलि बिथांमोना धोरोमजों नांथाबनानै थागोन बिथांमोना माने गाज्रि आखल आखु आरो लोगोसे फेग्रा मुवा बाहायनायनिफ्राय गोजान जानो हायो जों बेखौ सानो। बिनि थाखायनो दिनै डिमाकुसि बिया बाथौ गौथुम लाइमोन आफादा बे हाबाफारिखौ जों लालांदों। गिबियाव आङो दिनै नैबे गोथार हाबाफारियाव स्नेप लानाय ससियेल मिडिया आरो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो खुलुमनाय बावहरबाय। आरो आङो जोंनि बियाबनि बोसोनगिरि हिसाबै डिमाकुसि DSC लाइमोन आफादा जि मोनसे धोरोमारि आनजाद खुंदों बे आनजाद खुंनायखौ आं जोबोद बाख्नायो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय। मानो होनबा बे आनजादनि सोंथिफोरनिफ्राय जोंनि इयुन जोलैनि जिथु धोरोमारि उन्दै गथ'सा आरो फरायसाफोर दं बिथांमोना निस्सय जोंनि इयुन बिथांमोननि जिउ खांनायाव जा मोनसे मानबता गुन नांगौ, धोरोमनि आसार खान्थि नियम बेफोरखौ नांगौ, बेखौ मोनगोन। आरो बे गुननि दारै बिथांमोना सासे गुन गोनां मानसि दानो बिथांमोना हागोन। आरो फरायनाय जिबनाव बिथांमोना बेफोरनि गुननि गेजेरजों फरायनाय गियानजों लोगोसे धोरोमनि गियान लानानै बिथाङा गोजौ थाखोआव आवगायलांनो हागोन। आरो बे हाबाफारिया जोबोद बाख्नायथाव जादों। आफादनि गियानखौ दिनै लाइमोन आफादा आनजादनि गेजेरजों नोंथांमोनखौ होनो नाजानाय जादों। जोंनि जिउनि थांना थानायनि बयनिख्रुइ दोहोन जाय धोरोम आफादनि बा धोरोमनि जा गियान, बे गियाननि गेजेरजों